बोराइ बाथौनि खाथियाव आरज गाबदों जे जोंनि माहारिनि साफ्रोमबो सुबुङानो जेरावनो थाया मानो बयबो आलो गोजोनै थानो हागोन, गाहाम देहा आरो गोसो लानानै थांना थानो हागोन आरो माहारियाव गोजोन आरो खौसेथिया अरायसम थागोन आरो जिफोरो दिनै खामानिफोरखौ मावनो लादों जि थाखोनि सुबुङानो जाया मानो बयबो जाफुंसार महर मोनगोन। बेनि थाखाय आं आफा आबुंलावनि खाथियाव आरज गाबदों आरो मोजां मोनदों जे बयबो फसंथानफ्राव दिनै बयबो सिरियासलि रेसपन्सिबिलिटिखौ लानानै बाथौ सानखौ फालिदों। बेखौ आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो हारिखौ मोनसे डिसिप्लिनाव लाबोनो थाखाय धोरोम सिबिनायनि हाबाफारिखौबो जों बयबो जाहाथे मोजाङै लालांबाय थायो आं बेखौ खावलायदों आरो बिसेसके जाखांबोनाय लाइमोनफोरखौ फरायसाफोरखौ आं खावलायदों जे गावबा गावनि आखुफोरखौ थिग खालामनो थाखाय आरो लोगोसे गोजोन आरो खौसेथिजों जों दावगालांनो थाखाय धोरोम सिबिनायखौ जों अरायसम लाखिनांगौ। बाथौ धोरोमा जोंनि हारिनि सिनायथि, जोंनि हारिनि गासैबो बिथिंफोरखौ गोख्रों खालामनायाव मदद खालामबोदों आगोलनिफ्रायनो आरो बेनो जोंनि गिबिसिन। दा बेनिखायनो इयुनाव मोजाङै गोख्रोङै जोङो गामि गामि थानसालिफोरखौ मोजाङै लुनानै जोंनि मोजां गाज्रि गासैबो समाव इसोरखौ गाबज्रिनाय बे हाबाफारिखौबो मोजाङै लाखिनाय हाबा हुखा जेरावबो बेखौ जाहाथे खालामलांबाय थायो आं बेखौ खावलायदों। बिथांमोना बुंदों जे बड'लेण्ड इउनिभारसिटि खुंफुंगिरि बिथांमोना बुंदों जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनिसिम गोथार थानसालि गैयिनि थाखाय बिथांमोना सिबिनायाव बा बावनायाव गोबां उसुबिदा फैदों। बेयो इउनिभारसिटिनि सायाव सोनारगोन। इउनिभारसिटिया जुदि बेखौ थिग खालामोब्ला जों बेखौ लुफुंनायाव मदद खालामगोन। थेंक इउ। गोजोनथाव खौरां, गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।